खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थाला मारिखादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों दा बेनो आं बेवहाय दिनै गसाइगावआव फैनायखायनो आंनि जि माने दाख्लैनि जि जोंनि एसेम्बलि सेसनाव जि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जि मोनसे रिपर्ट ओंखारदों माने गसाइगावनि रायजो आं दिनै गसाइगावआव दंफैयो गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों गासैबो बे मिडियानि जि आंनि जि बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव 14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा अनलि 1/4 आरो बेबायदि जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव अनलि 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै लाजिनो रोङा बिथांमोना साहा ओनसोलाव थांनाय आंनि आइ आफामोननि खाथियाव थांनानै दिनै हानि पाट्टा होगोन जोंनि सरकार फैबा होगोन होननानै बुङो जाय सरकारानो 17 बोसोर खुंनो सासनाव थानानैबो 14टाल' माने लेन्डनि पाट्टा होदों दिनै जोंनि सरकारा 16,000 माने रायजो राजानो जों गासै सार्कोलाव मिलायनानै दिनै लेन्डनि पाट्टा होदों आरो 2,78,000 माने लेन्ड सेटेलमेन्ट जेरावनोखि फिसालानाव फैनाय बा बिबथैनाव थैनाय मानसि थैनायखौ मानसि थैखांबाय खिन्थु हाया माने अयननाव ट्रान्सफार जानांगौ बायनायनि जि लेनदेन बे गासैबो 2,78,000 बे गोरलै बाथ्रा नङा बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि मिशन जे बैसोमुथि आरो मोनसेया जाहैबाय लेन्ड पाट्टा मेला बे मोननै ओरैबायदि हाबाफारि जाय हाबाफारिया दिनै जोंनि बिटिआरआव थानाय जि हानि समस्या अलमस्ट 50% सेट माने जोङो माने बेखौ मावनो हादों होननानै आङो माने गोग्गानानै बुंनो हायो खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थाला मारिखादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गौरेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन बेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 700024922305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बुमि ड्राइव
इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।